खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव थांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों सावरायलायनो माखासे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। जोङो बाथ्रा शेयार खालामलायगोन। गिबियाव जोङो नैबे मुलुगसोलोंसालिनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसारनि बुंनायखौ जों एसे खोनासंग्रोगोन। नैथियाव जोङो बोरमा खुगा बायदि लेबग्रा गोसो गाज्रि प्रहलाद ब्रह्मनि भिडिअनि सायावहाय फंनैसो एसे खोनासंनानैहाय सावरायलायगोन। जोबनायाव जोङो रायजो राजा नोंथांमोन आसामनि चिफ मिनिस्टार आरो बिपिएफनि सीएम बिथांमोननि गेजेरावहाय माखासे फारागथिनि गेजेराव माखासे बाथ्राफोरखौहाय जोङो सावरायलायगोन। बे समाव खोनासं रायजो राजा नोंथांमोना बड'लेण्ड इउनिभारसिटिनि प्रफेसारा मा बुंदों। आंनिबाथ' इसेबां गोलैनाय नङा, खारन जोंनोथ' बर' बिजोंजोंनो जे बर' मिडियामनि मानसिफ्राथ' जोङो क्लास 9 10खौ फरायबोनाय माखासे दङ आरो लेखाफ्राबो जोंहा बेखिनियाव दङ। लेखाफ्राथ' खुनु माबा गैया, लेखाफ्राबो गथिखेनि दङ। दा मिडियाम माबाया प्रथम ओंखारनाय लोगो लोगो जेनेबा बर' मिडियाम फरायनाय समाव फरायनायनिफ्राय नों डिग्रियाव फैया फ्रायानो इंलिस मिडियामाव लाया, एसे खस्थ' जायो प्रथमखिनि। आंबो असमिया मिडियाम फरायदोंमोन मेट्रिकआव उनाव आं हायार सेकेन्डारियाव डाइरेक्ट इंलिस लायो, बेयाव खिन्थु एसे खस्थ' जायो, एसे सोलोंजायो। गतिके उनाव बे मास मोनथाम मोनब्रैसो उनावनो हिबिजुवेल जालाङो, बे खालामलांनोबो हायो। आरो आजिखालिथ' हायार सेकेन्डारिखौ आरामसे बर' मिडियाम लिरनो हायो। अब्ला नोंथांमोना खोनाबायना, बर' जाथिनि थाखाय फरायसाफोरनि गेजेरावहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि प्रफेसारानो जुदि क्लास 9 क्लास 10नि टेक्सट बुकखौहाय जुदि इंलिस बानायजानो लुबैखादोंब्ला अब्ला बे माहारियारि आफादनि सोमावसारनाय आरो रायजो राजाफोरनि बुंनाय बियो जेबो खामानि होनाय नङा रायजोफोर। जेरावहाय सासे प्रफेसारानो आथिखालनि प्रफेसारानो जुदि बेखौहाय जाजानो लुबैखादोंब्ला अब्लालाय मानोथो बर' जाथिनि थाखाय बर' बिजों नांबावगौ रायजोफोर? मानोथो बर' साबजेक्ट नांबावगौ? इंलिस जाजानो लुबैबायब्ला बर' साबजेक्टखौहाय बर'नि आखरखौहाय बारहोदो ना मा बुङो? फरायजेननायनिफ्रायनो इंलिस ला, डेभलपमेन्टबो जागोन, स्मार्टबो जागोन, साक्सेसफुलबो जागोन। दिनै प्रफेसारानो जुदि बेसिखिनिखौ साननो रोंखायाखैब्ला, गावनि उदै फिसिनायनि थाखायल' जुदि प्रफेसार जाखादोंब्ला अब्ला माहारियारि आफादाबो सोमावसारनानै लाब गैया, रायजो राजायाबो सोमावसारनानै लाब गैया। मानो गोहोम गोलैया नोंथांमोनाबो सिन्था खालाम। क्लास 1 निफ्राय लानानै बर' रावजों गावनि बिमानि रावजोंहाय जुदि फरायलांनानै क्लास 5आवसो इंलिस मोनखांनायनि उनावहाय जुदि बे इंलिस साबजेक्टखौनो आरोबाव क्लास 9 आवहायसो डाइरेक्टलि जुदि मेथ्सखौहाय इंलिस बानायहैबायब्ला अब्ला बिथांमोना क्लास 1 निफ्राय लानानै बर' राव फरायै फरायै लिरै दाजाबै एन्डिंआवसो जुदि बे साबजेक्टखौहाय माने इंलिस बानायनानै हैबायब्ला अब्ला मानो गोहोम गोलैया रायजोफोर? बर'खौ नासयनो नागिरदों बिपिएफ सरकारजों लोगोसे आसाम सरकारा, मिथिबाय दा? दिनै जोङो प्रफेसारनि खुगानि रावखौ बेबायदि खोनाथावना होननानै आं सानाखैमोन। दा नोंथांमोनासो मा बुजिदों बे नोंथांमोननि सायावसै। जुदि सासे प्रफेसारानो बेबायदि खोथा बुंखाबायब्ला अब्ला आसाम सरकारा मावखागोन, बेखौ मावगोन रायजोफोर। आरो बे समाव सरकारानो सापर्ट खालामखायोखा, सिगांनि बायदि सरकार नङा। सिगांनि सरकारा हेंथा होदों, नाथाय दानि सरकारा बे खामानिखौहाय मावनो सापर्ट होयो ना होआ समासो फोरमायसिगोन रायजोफोर। दानिया जों खोनासंगोन प्रहलाद ब्रह्मनि फंनैसो बाथ्रा बुंनाय। बिथाङा मा बुंनायमोन नोंथांमोना खोनासं रायजोफोर। दा बिर'धि दला जेखि बुंबाय थाथों, बिथांमोना आन्दायबाय, लामा आन्दायबाय। थांनाय बिटिसि इलेक्सनाव गाज्रिथार जेननांबाय आरो दाख्लै लाथिख' जाबाय। दा बेवहाय बिर'धि दल जेबो गैला, जेखि बुङा बे सैमा सोंग्राया सोंबाय थागोन। बेहाय माने सोरबाया माने बिनि सायाव फिननाय होनांगौबो दरखार गैया। दा बेनो बिर'धि दलनि खामानि, साख्रियानो बेनो बिसिना बुंलाबाय थानाय। दा बुंबाय थाथों। दा दिनै नुनो मोन्दों गोबांथार माने ससियेल मिडियायाव ओंखारबाय थाग्रा माखासे इउपिपिएलनि आइटि सेलनि दा मोखांखौ नुनो मोनला जों, बहा गोमालांखो बिथांमोनखौ नोंथांमोना नागिरना दिहुनदो। बिराद मिसिं जाबाय आरोखि, रुंगुल बर'मोन बादि सोरबा बिराद गिदिर नेताफ्रा, इयुथनि नेताफोर, बिराद गिदिर नेताफ्रा दिनै गोमालांजोब्बाय। एसे ससियेल मिडियानि मानसिफ्रा नागिरबा बोरमा खुगा बायदि लेब एसेबां
गोसो गाज्रि लानानै देरहाखांनायनि उनावबो जेननायफोरखौहाय सोंखारिनो लाजियाखिसै प्रहलाद हा बीजेपी हाथाव बीपीएफ बासाव हा एनडीए हाथाव बीटीसी बासाव वाव नोंथांमोननि स्ल'गाना बेनोमोन ना लाजियाखै नोंसोरो दिनैनि समावहाय सेन्ट्रेल बीजेपी जों थाफानानैहाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनोहाय जुवादार नोंथाङा दा जुवा गेलेनो मोनैनि थाखायनो नोंसोरबायदि मानसिया रायजो राजाफोरखौहाय बिगाब बिगाब थगायनो मोनैनि थाखायनो थगायनानै फैसा जानो मोनैनि थाखायनो दिनै इउपिपिएल पार्टीनि मानसिफ्रा गोमायाखै नोंसोरनि खामानि मावनायखौसो नायगासिनो दङ 7 मास थांबाय 7 मासाव दासिमबो लाइमोन फरायसाफोरनि थाखाय अनलि 20,000 रां होनायल' बेनि अनगा जेबो नङा बेबो अखल अनलि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवल' दासिम होदों बाखि जेरावबो होथ'वाखै नायगासिनो इउपिपिएल पार्टीनि मानसिफ्रा प्रहलाद ब्रह्म नोंसोरबायदि सयतान गोसोनि खामानि मावग्राफोरखौहाय सानसे बेलासे नोंसोरो गोग्लैगोन बेयो खाथांखा जेब्लानाखि मेसिनजोंहाय भट गेलेनाय नङा बै समाव नोंथांमोननि पार्टीया गोग्लैगोन आरो नोंथांमोना नुदोंना नैबे सावगारिफोरखौ नुदोंना नोंथांमोना लामा सामा बानायनायनि बेलायावहाय रावबो आखाइ होआखै दिनैसिमबो 7 मास कमप्लिट जाबाय 8 मान्थआवहाय रानिं जागासिनो दङ बीपीएफ पार्टीया खुनु रावबो आखाइ होआखै आरो बे इउपिपिएल नि समावहाय जे सेंसन जानाय खामानि बे सेंसन जानाय खामानिफोरखौहाय बीपीएफ पार्टीया मावगोन ना मावा बिनि जेबो सिमा गैया रायजोफोर मिथिबाय दानिया जों सावरायगोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार आरो बीपीएफ नि सीएम मिस्टार महिलारी बिसोर सानैनि थाखायनो बर' जातिया धंस जानो थांगासिनो दङ बर'फोरनि थाखाय चरण बर'खौहाय सासे मन्त्रि फसंबाय बीपीएफ पार्टीनिफ्राय अनलि बेखौल' होननानैहाय जोङो मिथिनो हाखायो आरो नेक्स्ट टाइमाव मोना रावबो रायजोफोर मिथिबाय बाखि जोङो नुनो मोनबाय चरण बर' सारखौहाय मन्त्रि फसंखांनायनि उनावहाय श्रीरामपुरावहाय सिन्डिकेट नोंथांमोना नाय श्रीरामपुरावहाय सिन्डिकेट दा श्रीरामपुरावहाय सिन्डिकेट सोलिगासिनो दङ बेफोरो मानो जादों बीपीएफ सरकारनि दारै गासैबो जानो मोनदों दा नोंथांमोना नुदों दा मोसौनि जाग्रा आदारजों लोगोसे मुलि लाबोफानाय बेबायदि एसेबां गाज्रि खामानि मावोब्ला जुदि अब्ला बै मुलिया जुदि इलिगेलब्ला अब्ला बेफोरखौ फार्मासियावहाय फाननै जोंनि बर' फिसाफ्रा बेखौ लोंनानैहाय बेमार जानांगौ नामा रायजोफोर दा हमनो मोननायखायसो हमनो मोनामोनब्ला बे मुलिया गासैबो सारा आसामावहाय साप्लाय जागौमोन मोनफ्रोमबो मेडिकेल शपआवहाय बे मुलिया थांगौमोन अब्ला बेबायदि सिन्डिकेट मावनायफोरखौहाय जोङो नुयोब्ला आसरित मोनो दिनै ट्रेन्सपर्टनि दायथ'खौहाय चरण बर' सारनो होदों आसामावहाय बेसादनि बेसेना जोंब्लावदों रायजोफोर हान्था मेलानि बेसेना जोंब्लावनो नागिरदों बेबायदिनो बर'खौहाय नासयगासिनो दङ बेनिखायनो आं बुंनो सानदों सोरबाया मेम्बार जादोंब्लाबो आथिखालनि सरकारावहाय बियो उदैनि थाखाय सोरबाया चेयारमेन जादोंब्लाबो आथिखालावहाय बीपीएफ पार्टीनि थाखाय बियो गावनि उदैनि थाखाय सोरबाया एमसिएलएब्लाबो बियो गावनि उदै थाइसेनि थाखाय बिथाङा एमसिएलए जादों सोरबाया जुदि एमएलए जादों बियो गावनि जाति खुरमाखौ फेदेरनो अखल गावनि गामिखौल' फोसाबनो आरो गावनि उदैखौल' फिसिनो थाखाय बियो एमएलए जादों दिनैनि देरहानाय सरकार सीएम हाग्रामा महिलारी बिथांनि सरकार सालायनाया बर' जातिखौहाय सिनाखिनिफ्राय बन्सित खालामफिननो थांनायनि सरकारसो होननानैहाय आं साननो रायजोफोर दा नोंथांमोनासो मा बुजियो नोंथांमोननि सायावसै दिनै आं आसरित मोनदों बर' जातिखौसो फोजोबस्रांनो थांगासिनो दङ इउसिसि नि गेजेरजोंहाय दा इउसिसिआ बर'फोरनि थाखायनोखा ट्राइबेलफोरनि थाखायनो दा ट्राइबेल्सफोरनि थाखायनो जुदि इउसिसि खौ बानायखादोंब्ला अब्ला डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों मानो इसेबां थगायजाखो जे बियो ट्राइबेल्सफोरनि थाखाय नङा होननानै ट्राइबेल्सफोरनि थाखाय नङामोनब्ला बे आयेनखौ लाबोनांगौ गोनांथियानो गैखाया रायजोफोर दा ट्राइबेल्सफोरखौ नासयनो थाखायसो बे आयेनखौहाय लाबोखादों अब्ला नोंथांमोना मा बुजिदों
दा नोंथांमोननि सायावसै आं भिडिअखौ बेसेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। जायफ्रा जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।